halok festival जों toma-tomaबो wasok-laiwi tong chini borok bukungbara baksabele riyang baksabele no koloi deborma hwnwi bibinno pat laiwi tongo next generation bogi borok जों chungje somai picnic thangbo jati kaisa simisi chung picnic thangbo riyang ke chung riyang thangbo joma ke joma tia thangbo কিন্তু থামা কেকা অন্তই যদি থাকাঙ্কে চুংসি ডিভাইড খাই দङ জি বরং চুংসি ডিভাইড খাই দङ আলাদা আলাদা খাই হামজা মুंतु उना नाया हमगै जों 8 तारिखआव तिता नका तिनाका जों ए ताम सानाय नारकेल बागानाव थांगै चिरि ए जे सात्रनो पिकनिक क्लिन थांगा इनहाका आफु से बरंनि बिसिङो फिलिं फायो जे जों एक ना नांगौ आलादा आलादा के जों डिभाइड दङ थांनाय ओ जिनिसनो बंखौ खावो नारु क्या ना जों एक ना नांगौ आनि बुमुं बिलम्ब सारन जमातिया जों ताकलाय चिनेरो तेतै गामिओ हालक फेस्टिवल ताकलाय बेखे 4 तम चलेनाय अरन जागाओ जों हालक फेस्टिवल न अर एरिया निंगै जतनो खातुम खाजा खलाय आसाक लायखा अरनि बेरो आनो जेरो जागाओ कन्वेनर होय आं खाबाय खुबैनो काहाके सामतांनाय तै चिनेरनिओ अरनि एरिया बरक जतनो वाइसेफान हालक फेस्टिवल नुयाखौ बरक सियाखौ हमखौ बरकबो सिलायनाय जों ताकलाय बसर अनेक जाब जमखे आरो पालायलायनाय मोटामुटी चिनेरनि जागाओ अ हालक फेस्टिवल न सिवानि बाङै अनेकता बरक सियानि मुसुगै दङो जों हालक फेस्टिवल तबानि खाया नांखा बन तैविनो आं जतसिनि एरियानि बरक न kasarani musugo aroni aborong no जों सिनि बरक kabang mani sijangnai tongo halok festival जों toma-tomaबो wasok-laiwi tong chini borok bukungbara baksabele riyang baksabele no koloi deborma hwnwi bibinno pat laiwi tongo tabok जों o festival ni madhyame जों jotono je chini bukungbara जों ek khlaiwi o festival no khailaiwi जों halok ongkha जों ताखुक बुखुक जाति मालाय मानि बता हाइजार शेयर खाइलै मानिसि जतन कइनाय अर जागा ताकलाय 2020 नि 8 तारिख जनवरी बो अर 10 तै गामियो जों हालक फेस्टिवल पालायजोंनाय अर जागाबो जतन फाइनाय फेनि बांगै आं कइजाबो जतनसे जों मान सासिनि जुगावनो जों अर हेल्प खाइनाय गरमनो हेल्पनि जों आसले दङ दावाना गोसा किन्तु रां फैसानि किसु गरबो गामि मोनाबो मा कइजाबो सागबाय थानो जों जतो मानसि जों सुवानाय जों जों बस आरो जिमाव अनेक गबो आमहाय ससेल वारकानि बिसिनि बो सिनजा खयबा दाबो खाइ दङ बनि नावनो सामन गारि फानो बो खाइ दाखा आबो बेलाइखेनो हामबाय त्रिपुरी खरां नाय तंनाय ताखुते बुकुक सोनो सिनि चैनल ताबो बनरक सब्सक्राइब खलाया खंखाखै दाक्तिनो सब्सक्राइब खलायदि जब मोनसे सकां भिडियो नरक नुगना बगै अबनि बगिता माखनै भिडियोनि तलाव नरक नुगो याग्रा फाइसिं सब्सक्राइब नि सुइजा कसा खलाय अबनो क्लिक खलायदि क्लिक खलायमनि लगे लगे न कायसा बेल हाइ खलाय नुगजागानो नुगजाखा आ बेल क्लिक खलाय रे क्लिक खलाय रे रेखा के जों भिडियो अपलोड खलायमनि लगे लगे न नरक भिडियो नुगाना जतन से सेकां नुगाना अबनि बगै बेलाखेनो हामबाय नाय तंबि